हेलौ आगैमोन आरो लोगोफोर, आं दिनै नै गोदान मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। बेनो जाहैबाय आं दिनै जलफि आसार खालामगोन। ओमफ्राय आं जलफि आसारखौ माबायदि माबायदि खालामो, मारै खालामो, आं गासिबो माबाखौ नोंसोरनो देखायगोन। होमबा नायलांदो आगैमोन आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ। जलफिया सुबाय आङो दा जलफिखौ आरामनो, हाद्रि बाला बे थायो, ओंखायनो सुग्रोबाय आं। बेखौ आं दा हानानै लानोसै, फिसा फिसा हानानै फोराननोसै। होमबा नायलांबाय थादो। जलफिखौ हानानै लाखाबाय, बेखौ फिसा फिसा हानोसै, हानानै फोराननोसै। दा आं हालदैजों संख्रिजों फुननानै लागायनानै सान्दुंआव फोरानबाय। बेखौ सानसे फोरानगोन, बांद्रायबो गोरान रानख्रेबथारनाङा, एसे मोजाङै फोरानगोन। सानसे मोजाङै फोराननो मोनबानो जागोन, सान्दुङा मोजां नांबा। खिन्थु जोंनाव बारा सान्दुं नाङा। ओइ फोराननोसै आं दा। आंना आसार फोराननायाबो रानबाय जाबाय। दिनैहाय मस्ला मस्लि होनानै माबा जासिगोन, बयामाव सोजासिगोन। सानथाम नांथारबाय आंनो बे आसारखौ फोराननो, सान्दुङानो नाङा। 5 मिनिटसोल' दसेल' नाङो, नङाबाथ' सानसेयावनो जागौमोन सान्दुं मोजां नांनायबा। बे आराम रानबाय। मस्लाफोरखौ एवनानै लाग्रोनोसै एसे मोनानायखाय लाइटआ बारा मोजां नुनाय नंला। बांद्रायथार एवा, ओरैनो एसेल' एवगोन। बे मस्ला उननायखौ मिक्साराव होनोसै, मिक्साराव उननानै लानोसै। बांद्राय दोखो दोखो उननाङा, ओरैनो एसेल' आदा खावना, एसे गथा गथा थानांगौ। गथा गथा थाबासो मोजां जायो आसाराव, बांद्राय दोखो दोखोबा बारा मोजां जाया। होमबा आं बेखौ होनानै लाग्रोनोसै। बांद्राय दोखो दोखो खालामासै आं, एसे गथा गथायैनो दोनहोबाय। दा आं नै मस्लाखौ होना होनोसै, मस्ला उननायखौ। आरो संख्रि एसे, आं दाख्लै फोराननायावबो होखादों, ओरैनो एसे होबावनोसै। संख्रिखौ खम जागोन बायदि मोनदों आं, मानो होनबा दाख्लै आं एसेल' होदोंमोन नालाय। गाव गावबागाव आइडिया संख्रिया। बेहाय आं दा थाव गुबै होगोन। आं थाव गुबैखौ दा बारा बुरजा होआ, एसेल' होगोन। आं गोथांखौनो होगोन, थावा गोथांखौनो। सोरबा सोरबा फुदुंनानै होयो, नाथाय आं गोथांखौनो मोजां मोनो जलफियाव फुदुंनायनिफ्राय। बेखौ मिक्स खालामनानै दिनै हरसे आं बिदिनो खोबनानै दोनगोन, ओमफ्राय गाबोनसो बथलाव सोगोन। सोखांबाय नै आं बथलाव आसारखौ, दे सोखांबाय। बेखौ दा सान्दुङाव होनोसै, सान्दुङाव होबाय थाबानो जाबाय। बेखिनियानोमोन आंनि आसार बानायनाया।